लोगोफोर गुड मर्निं दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि उन आङो दा ना लायनो थांनो नागिरदों सासे लोगोआ लिंहरनायखाय खिथाहरदों आरो फोराननो बोराय बुरै थांगासिनो जों दा लेट्सग' थांफादो जों नै नाया लोगोफोर नायलांदो जा बुरजा मोनखादों नाया आरो दंबावोसोनो लाबोनांगौ बेखौ लाबोग्रोबाय जों लांनो होननायखाय बाल्थिंसेखा आरो दंबावोनो जा बुरजा नांखादोंनो जे साथेनाय आरो बासिनानै दोन्दोंमोन बेबो जाजायोना माबायो लांजायो नांलालै बै फिसाद्राय फिसा जागोन बिसोरनो थारमाने सासे नास्राय बिहरखादोंमोन नालाय नास्राय दं होननायखाय थारमाने गिदिर गिदिरखौसो नांगौनो एसे बिस्रानो सेरथाम माबा लादो सायफादो दै दाबा लानानै माबा सावनोसो नागिरबाय नै केजियाव बेसेबां जायोमोनलाय 200 जायो 200 बा होनबा माबा लांसै सेरनै लांसै लावदुम लानो सिगांनिया नाफाम देदों दा गोथाव जायो देना मिजौ गोजा नालाय फिथिख्रिफोर गोनांबासो गोखा जायो माब्ला मोनजाफेरानोलै से मोननैखौ देयाखै ओरैनो जाजोबदोंसो जोंहा फुरि गोरलै नांगौ बेखौ फोरानबा नाफामाबो एसेयावनो फुरि गोरलैयाव आराम फेनलादो फोरानदो अखा लाखो गिदिरखौ माथो लायो होनबाय सेरनैल' लानोसै बेयाव सोरनाव लावदुमना बे जोंनिसोब्रा नङा नैबे जोंना माया बाल्थिङा नांला जाबाय बाथि लाबोखादो होमबालाय बेखौ खिथाहरखादों नङा बेखौ बाहाय लखबदो ना मिजौ लागोन नामा होननानै बे दैया गारदो बिबैया ना हमनो थांबाय दा दावलि जरायाव थांथ'वाखैमोन खेंखेयाव फानदों सोरो बाहायबो खानायबो गजोबगोन हनै गोग्लैजोब माबाजोब्बाय बोथिया मोनसिगोन ना जा बुरजा मोनबावबाय गोरलैद्रायोना बियो नाया जोंनासो एसे गिदिर गिदिर जोगोनारजोंसो मोजां जायो बिदिया जोगोनार आलु जहल ओमफ्राय जोगोनार होबा थांबाय दा जों नाखौ लानानै फैफिनबाय हलथु मोनफैफिनबाय आरो दा न'आव थांनोसै जोङो हलथु मोनबाय थांगासिनो न'आव नायदोलाय आरो फोराननायखौ माबायदि जायो माबायदि नुयो नायनोसै न'आव थांनानै फोराननोसै थिनालि मोनफैफिनबाय जोंहा नै फैयै फैयै थिनालि मोनबाय दा नै दा जोंहा आइनो एसे लाबोफादों नालाय
नाखौ बेखौ हैनो थांफिननोसै सिङाव डाइरेक्ट थांनानै हैखानोसै बेबायदिनो थांनोसै Habla, minta lado. Nah Hasar na mamoन हाबस'नाय जाबायना 200 थाखा जाबायना बिसना हरखादों बिसोर ना माने सोरा आरो लाब बोथियाया फानदों जाखायो थाम्फै फैला जोबबायसो